चेन्नाई सुपर किं हानजाया बे खेबावबो IPL नि जोबथा राउन्ड गेलेसिगोन। फैगौ 28 IPL नि जोबथा राउन्डआ खुंफुंजागोन। चेन्नाई सुपर किं हानजाया 10थि खेबनि थाखाय IPL नि जोबथा राउन्ड गेलेगोन। चेन्नाई सुपर किं हानजाया 172 रान लाना थांनाय सानखालि गुजरात टाइटान्सखौ फेजेननो आरो जोबथा राउन्ड गेलेनो थाखाय खाबु मोनो। नाथाय CSK एबा चेन्नाई सुपर किं हानजानि हेंथा बबे हानजाया गेलेगोन दासिम रोखा जायाखै। दिनै मोनाबिलिनि 7:30 लखनऊ सुपर जियान आरो मुम्बाइ इन्डियान हानजानि गेजेराव गेलेनाया जागोन। बे मोननै गेलेनायनि गेजेराव जाय बांसिन रान लानानै देरहानो हायो बे हानजायानो 28 मे खालि CSK एबा चेन्नाई सुपर किं हानजाजों जोबथा राउन्ड गेलेनो खाबु मोनगोन। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बड' आरो एसामिस मोननैनि बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होदों। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेशन सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।